मेजेमथारलै नै बिदै गोरा दंलायबावो गोरा नांगौलै नङाबा हारा मोनजायो बिदै दंमोन सबायजों मासे होनोसै या मैथुनदि आं मिउलायबावा दा केला गिदिर हो हारा मोनजायोलै फिसाबा नैबे जाजायोना बरिया बख्लायसै बेखौ सबायजों मेजेमखौ सबायजों जागोन अनलाजोंलाय अनलाजों दाख्लैसो जादोंलै बिदैया बख'दो खुरैयाव दावदैखौ जानांगौ दावदैखौ दोनहर बेखौ दोनखानोसै ना Yay, दावदै मोनजासिगोन गुब्रु नाङा दे बिदि दंलायो गथ' गथ' हाबालै बिदिखौ दावदैया आंनिसो मिथिबाय दावदैया आंनि दावदै बे मा बुस्थुलै बिदै गोरा जासिगौमोन फुलि दावदैखौ खेवदो बे गोरा गोरा नङा खेवदोल' बिखौ ए गोरा बिदिसो जालाङो आरो गोरा आयु जा गुरै माबा अजय गब सोदो बेखौ गारनोसै नामा